Ketal Srimangka, 2 bosorni bisingo bobagarani teiphangbai जों आसुक थाइ गोबां क्लांगै बिधान सभा थाङै दंगो बोबाग्रा मिया सावो बोबा आंकक सालायफोरो जों मुंसाचिनि संविधाननि अधिकार जों मानसिनाय ताइचिनि गोबां मा जे मानथाय दंमाने अबर जों फिरगै माननाय एगा आबुनि बागैनो जोंनो जत आमचायो जत थायो जेखाने जों गोबांखा आरो तंख खालायनायनि बागै बदागिमा बाय जों दिनै सिनि 24 रामचंद्र गातो जों दिनै तंखलायखा नरका हामकै चालायदि नोंलायदि केबता वालायलायदि जाहाते कै चिनि अरो जे नायथगं दंमोन रामचंद्र गातनि जे लाइबुबो सिजागै दंमाने मननर टाका हुदि नरक जतन नायथकाय चालाया खलाय तंखलाय तंलाय आं गोबांबो थायो थांखा बरबो तंखलायजा बरबो मोजांलायजा आगा आबुनि बागैनो जों खादुमजाक सारिखौ बुबाग्राबे जों मिथिं दंगो आंखा खलाय खाना सननि बिसिङो नरक देवान सुबुय दंमाने कका हाम खालायमानानै होनै हामबाय रामचंद्र गात आमसायो लाइबुमा सीमा साल नतयै जों कायसा जत बिसिवानो तंथक पान्दा खालायखा माने कप्लाय तेर पालायखा अमबाय खाथुं खादा जत नंबायखा अमरिसेबो तेर कतर जों बसखां साला पालायनाय अबंखा बुबाग्रा जोंनो संविधाननि बिसिंथिखाय सिन दफाना मुथांनानै जे कक सामानि आबो जों माननानै नाय तंखा एकाय तिनि सारिगनो जों जत एमएलए बुबाग्रा नुंखा जों मिथिं आसुंनाय एकासमा परे जों सायमानाय तेरिक तेरिक खायै एका खाख्लायो जों सालकिसानि बिसिङनो जों जे माननानै मुसुं दंमाने जों आबो माननाय एबं आ मानमानै सालो बा बिनि बुबाग्रा साख्लायजों सालखाय जों मोनसे तेबो कतरखाय जों तेर पालायनानै गोप्लाय तेर पालायनानै बागै जों वान सुगै दंगो आं खाख्लाय तिनि जत थायो आं थांगै मालिया आहायफोरनो जे मानसा आं थांखा हठात कायो बुबाग्रा जोंनो मिथिं नुमाबाय इको थांनानै नां थांखा आं ब्लेकेनो खा खामै दंगो जे जागा थांमाया आं बरनो याग्रमै आं अनुरोध खाय याग जुरात खाय आं बरनो सानानै नायो जे आं अलफाना बंगाराव थानाय आं बरनो पगया आं बरनो चबानि कगनो बरंनि कलम तिखिखलायमानि कगनो आं वान सुगै दंगो एकाय आं खाख्लायो अमबाय जों बुसखांनि सालो सिनि थानसा तेबंगनाय एबं बुबाग्रा तैफांबायनो जों सिनि दफाना मुथाङै माननाय